दासो सारखांनानैसो लानाय जाबाय भिडिअखौ नै बाल्थिंसे थौसे मोनबाय नै बिनिखौ दिखलाय बिनिखौ नै सेरनै जखौ गाइस माबायदि लायो बिदि नुदों गोरा नाया एसे आं थांसैलै siêu đây vậy đây ada pada agtiniya nainaini belum nang le belum berapa agtiniya nainaini mana dana bandaya mana fैबाय गोदोना खायलें खुयलें जालायथारो फैया नै ससमिनि आखला बिदि मोसाबाय थायो কি হল আমি বাংলাদেশ মোসাবো हारसिं बिदि गेलेबाय थायो बे न' सिङाव जिया ओमफ्राय मादि दमायनानै दोनो सेस दोनजोबलायबाय